आरो नोंथांमोनखौ आं बुंदों जायफोरा बड'लेण्ड टाइगार मोन बायदिखौ सापर्ट होयो माने मदद होयो नोंथांमोनखौ बुंदों आं दिनै नोंथांमोना सोरखौबा बुङोमोन राजखान्थिनि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ राजखान्थिजों लोब्बा थानाय गुबुन जेनेबा नोंनि राजखान्थि आरो बै गुबुन राजखान्थिखौ नोंसोरो नाम थांखि बुङोमोन बड'लेण्ड मोना बड'लेण्डनि थाखाय माने सोमावसारा बड'लेण्ड नाङा होननानै बड'लेण्ड जाया होनना बाथ्रा बुङोमोन नोंसोरो दिनै मानो दिनै बेनि आफादनि फारसे मानो बाथ्रा बुंनायाखै दिनै गुबुन हारिजों लोगो जानानै नोंसोर मानो खुगा माथेनानै दोनजाखो बड'लेण्ड टाइगार मोन बायदियानो दासिमबो मानो भिडिअ लाबोनो हायाखै दिनै बड'लेण्ड टाइगार मोन बायदि मा बाथ्रा बुंगोन मानोना बिसोर राजखान्थिसो खालामदों दिनै राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै दिनै गेजेरनि बाथ्रा बुंनो हाला बिसोरो दिनै मोनसेल' थि राजखान्थिजों लोब्बा थानानै खामानि मावबाय दिनै बर' रायजो राजानि थाखाय बाथ्रा बुंफैनो हाला मानोना बिसोरनाव राजखान्थिनि थैसो जाजोब्बाय जोंबो मिथिबाय दे जेनेबा बुजिबाय जे बड'लेण्ड मोनला जोंबो सान्थिखौ लुबैयो बिदि होननानै जे बेफोरबायदि बारे आफाद उजिनायखौ सानाबालासिनो बैसोर बर' सुबुंफोरा मानो थाखाय बेफोरबायदि गोदान आफाद दानो गोनां जादों बेखौ सानाबालासिनो गुबुन बाथ्रा बुंबाय थाब्ला मा जानो आं बारा बाथ्रा बुंला उनाव बुंनांगौब्ला बुंबावगोन जों बेफोरबायदि थासारिखौ लुबैया बेफोरबायदि गाज्रि असान्थिखौ जोंबो लुबैया बे रायलायोब्ला एबा बे समस्या ओरैनो गोरलैयैनो समाधान जायो बेखौ बर' हारिनि गेदेर गोलावफ्रा थाबैनो समाधान खालामनांगौ बे सिम्पोल बाथ्रासो बे सिम्पोल बाथ्रानि थाखायनो दिनै बेफोरबायदि गोदान आफाद उजिगासिनो दङ सिम्पोलसो बुंनांगोन मानो सिम्पोल नङा जानो गुबुन हारिया सरकारजों रायलायलायनो हायो कलाव निउस रिपर्टारफोरजों रायलायहरनो हालायो मेसेज हरनो हालायो दिनै जोंनि बर' हारिया जोंनि बर' हारिनि आफादा बहा रायलायनायनि बाथ्रा बै नङैबाबो गावथारखानायसोबा मा जागोन बिदिबालाय आं नोंथांमोनाव जोबनायाव मोनसे कुइसन सोङो नोंथांमोना सानदों नामा बर' हारियावल' बेफोरबायदि हाथियार दैनानै सोमावसारग्रा दङ होननानै नोंथांमोना मा खाना जाजोब्बाय नामा राजखान्थिनि फोथाराव आगान होनानै गुबुनखौ नुवाखै गुबुन हादराव गुबुन स्टेटआव गैया बेफोरबायदि आच्छा जोंथ' बर' हारिनि थाखाय नांदों दे जोंनि जेनेबा बर' हारिनि बे आफादफोरा हाथियार दैबायग्राफोरा दिनै बे आसामनि बे आसामिसफोरा दिनै मानि थाखाय नांदों नोंसोर फिन होलाय मानि थाखाय नांदों बिसोर मानो हाथियार लानानै गुबुन हादराव मानो दाबो दङ मानो जोंथ' जों बड'लेण्डनि थाखाय नांदों नाथाय बिसोर आसामाव थागिरिफ्रा आसाम होननानै मिथिजानाय आसामिसनि होननानै मिथिलायजानाय दिनै मानो बेफोरबायदि संगठन ओंखारबावना दं बिसिनाबो जोंनि बर' हारिनि आफादफोराल' एबा हाथियार लानानै दैबायग्राफोराल' बैफोरबायदि सुबुंफोरखौ गावथाराखै बुथाराखै मानसि हत्या खालामाखै गुबुन हारिनि मा हाथियार दैबायग्राफ्राबो बेफोरबायदि मानसि हत्या खालामदों माने मानसि बुथारदों बम ब्लास्ट होनानै गावथारनानै धेमाजियाव नोंथांमोना गोसोआव दंना गैया स्कुलाव बम होनानै 15 आगस्टआव बम होनानै उन्दै गथ'फोरखौ बुथारनायखौ नोंथांमोना गोसोआव दंना गैया बैसोरखौ मा बर'आ होदोंमोन नामा बर' हारिनिमोन नामा बे बम होग्राया माथो गुबुन हारिनिसोमोन बिसोर मानो बेफोरबायदि बम होनो गोनां जाखो जों मानिबाय दे बर' हारिनि थाखाय नाथाय बिसोर मानि थाखाय जों एसे सानदो आरो आं जोबनायाव बेखौनो बुङो जों गासैबो खौसे जानांगौ बै सानै सुबुंनि थाखाय न्याय नागिरनांगौ बेफोरबायदि सन्देहजों आरो नंथारगौबाबो गावथारनो मोना होननानै बेखौ आयेनाव माने न्याय नागिरनांगौ आयेनजों दिनै इनकाउन्टार होननानै ओइ नङिखौबो खारदों इनाव पिस्तल दं इनाव बम मोनदों होननानै गावथारबा जागोन नामा बेफोरखौ बन्द खालाम जोंनि बर' हारिनि गिदिर दैदेनगिरिफोर दङ जोंहा मा गैया एमसि एमएलए एसिएम इएम आयु हिसाब गैया खिन्थु बिसोरो ज' जालायनानै बेफोरखौ बन्द खालामनांगौ आं बाराखौ बुंला सोरबाया सानगोन आंखौ माबा राजखान्थिनि लानानैसो बाथ्रा बुंलायबाय होननानै नोंथांमोननि गोसो साननाय सानैया आं नेक्स्टआव बाथ्रा बुंबावगोन दा बारा आं बाथ्रा बुंला जि बुंबाय नोंथांमोननि सायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला
आंखौ निमाहा हो आं जोबनायाव बे बाथ्राखौ बुंदों सोरबा बर' हारिनि जोहोलावफ्रा जेलाव थानानै रुल नाम्बार 14 15 येस हाजिर होननानै बेफोरबायदि बुंलायनानै दङ सैमा अमाफोरबायदि बाहायजादों किन्तु बै राजखान्थियाव आगान होनाय एबा उदां जानाय बर' लिडारफ्रा एसि रुमाव थानानै संसार जानाय बेफोरखौ जों मोजां नुहुराखै बयबो समान जानांगौ हारिनि थाखाय नांग्रा साबा सुबुङा साथामा जेलाव दङ सानैया जुदि उदां बेफोरबायदि गारि मथराव एसि रुमाव जानानै लोंनानै दिनै बोरमा बेदर गाबोन अमा बेदर ना बेदर जानानै बिसि फिसाय संसार जानाय बेखौ जोङो साबजानाय मोनाखै जों साबजानाय मोनगोन जेब्ला बै साथामाबो उदां जानानै जय बर' समाजजों संसार जाफैगोन गोरोबलायनानै जाथि बंसजों संसार जाफैनो मोनगोन अब्लासो जोंनि बर' समाजा गोजोननाय मोनगोन आरो बे बड'लेण्ड मोननाय मोनैया उननि बाथ्रा आं बाराखौ बुंला जुदियो बेफोरबायदि उदां जायाब्ला दिनै सारेन्डार जागोन गाबोन आरो आफाद उजिगोन बे रोखाखा दिनै एसेनोसै गोजोन्थों।